खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय गोबावसैमोन भिडिअ खालामथारिया दा नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ खालामनायनि जाहोना बेनो जोंहा गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरा फैगासिनो नङा होमबा दा बेनिखायनो आङो माने एसे सिफुंनि जगार बानायदों आरोना जाय बिथांमोना बैसागुआव माने नांगौ बा ओरैनोब्लाबो नांगौ बिथांमोननि थाखाय आं जगार खालामदों आरोना नोंथांमोना सोरनो गोनांथि जादों लांफैनो हागोन आरोना दा आङो दिन्थिगोन माबायदि जगार खालामदों फलंनाया बिदिनो फलंबाय थायो आरो लांफैबायबो थायो आरोना जोबबाय थायो 6टा गुदुंनिबो दङ आरो जोंनि खेराइनि बिनिबो दङ आरोना दायो जोङो बेयाव आङो माने खेराइनि आरो 6टा गुदुंनिबो दङ आरोना बेखौ दायो आङो माने रुनो नागिरदों आरोना लोगोफोर रुनो नागिरदों ओरैनोथ' रानखाबाय राननाया अब्लाबो रुनो नागिरदों माने रुवाबा एम्फौफ्रा बिराद एटेक खालामबाय थायो आरोना दा बेनिखायनो आं एसे रुना दोननो नागिरदों आरोना दा बिराद हुसियार एसे आबदाल लानानै रुनांसिगोन आं लोगोफोर बांद्राय रुबा माने एसे उसुबिदा जाना नै लोगोफोर बेनो आरोना आं दा रुगोना सिफुङा बेखिनियानो बैसागुनि थाखाय जगार खालामबाय आङो नै लोगोफोर आङो नैबे सारायावनो रुनोसै आरोना नैबे सारायावनो कारेन्टजों रुनाय अबस्था सुबिदाखौ आं खालामना लानो हाथ'वाखै लोगोफोर उनाव खालामगोन आङो साननैसोनि उनाव दा आङो नैबे सारायावनो रुनोसै आरोना बेयावनो रुलाबायनोसै बेखिनियानो आरोना देग्लायनि बैसागुनि थाखाय जगार खालामनाया बेखिनियानो बिनि एसे दंबायोमोन बेखौ माखासे फानहरजोब्बाय सिगांनियाथ' सिगांनि फानजाजोबखाबाय नालाय बिराद औवानि आंखाल लोगोफोर औवाखौनो मोननो थांला एकदमबारे बिराद खस्थ' जेराव मेराव नागिरहैनो गोनां जायो लाजिया फांजियानो दा सोरनावबा मोनबासो मोनबाय मोनाबाथ' गैया सोरबाबा फानहरा सोरबाबा फानो आरोना बिदिनो दा बिराद खस्थ' नागिरहैनांगौ जायो दा बेनिखायनो 400 फानबाय थाबाबो मिलाया 500 600 700सिमाव थांनो गोनां जायो आरोना दा बेनिखायनो मा बुंबाबोथ' जेबो जानाय नंला नै लोगोफोर सारायाव रुबा बेबायदि अबस्था जायो बांद्राय सुबिदा बायदि जाया आरोना बेखौ माने बेलथाय होबाय थानांगोन होमबासो जागोन